mar ayo. Tak kebanyakan gula bunuh. Gula Nani piknik जानो नागिरदों जोंना बेदर गैया दिनै ना piknik. आंहा दिनै सनिबार ना नै बोजोंबा थांनो ओंखारलायबायहाय लोगोफोर. दा नायलांदो अबाव थाङो. जोंहा फिथा लांनोसैलाय फिथा. माबाबावबाय आरो. माबायाबा मोरैथो जानांगौ जाखो. बिमानो लांनां. जा गुदुं गुदुंखा. नुना हरदो. बेटारि गाखोबाय आं नै फिथा लाबाय. आइजो एसे थांसै. होमबालाय थांसैथ' ना लायनोसै न'. फिथा लाबोदों फिथा. फिथा लाबोदों फिथा ओमफ्राय माबा उथ्रिनो बै माबा केकआ बेखौ लाबोदों. ओमफ्राय जानोसै. साहा गैला बुमि. बे माबा उथ्रिनिसो. फुदुंबानो मोनबानो जायो. बेलाय बुमिबो जागोन ना दोनदोसो. नै मोनथाम लाबोदां बुमिनि मोनसे. मोनसे. दा सारनायाव थांफाबाय जावसो. आं थांसै. जावसो गैया आं हारसिंसो फैदों. आं ना सारनायाव थांसै ना नायनो. फुख्रियाव ना लांफैबाय. आयै नै बिबारा. नै जोंना फुख्रि आयै जोंनि बिफा आयै नैबे सोरनि माइ? बिराद मोजां सान्दुं नाङोना. गोदो बाहायसो जोंहा माबायोमोन गैला दा. आयै गथ' दं. फैबाय आयौ थारमाने सोर बेलाय होनना जि नाहरदोंमोन जोंखौ. आयौ बोरो बेसे गिदिर मोनखो? आयौ आनै सना नों हमदों? लागाव बेसे गोथौ? दैयालाय ना मावाबो दं माथो. आयै मासिबां ना फिसा दं नै. दैया गैला नै एसेल'सै. नाया फिसा फिसासो हगारफिनसै नै. थांदो थांदो नानि आजा. थांबाय. बरिया नै मासे मोनखो. फैनोसैनो खाथियावलाय. मा ना बे ब्रिकेट? बरिया. माने थोआ? थोआबो माथो. थोबाय. मानो? बै रखौ ला बै खाथलाखौ ला. नानि जागोन ना हरनांगोन ना फिसाबो. सोरहा? दे होमबालाय बे रौखौबो लादो दे. होमबालाय माथो जाबाय जाबाय दे रौजो फामलेटखौबो दैयावनो गैखाला माखौ दोनबाय थानोलाय. लब जाजाया. नानि आरो मानो माबाबावखो? बे मासेखौ लादो. लाया मानसिफ्रासो नुजोबसिगोन. नानि थांनि. लाला ओमफ्राय फामलेटखौ? जाबाय थोबाय बांद्रायसो. जों उन्दै उन्दैयावनो जावदोंमोन बे फुख्रिखौ. जों उन्दै उन्दैसोमोन जि फुख्रियाव दुगैलायोमोन जोङो. हाग्राखौ थांनो हानाय नंलालै जालायो. गोदानसै जों खरखिजों. आयु मासिबां दुगा जाखो होमबा बे सिखा फिसाजोंसो बै माबा न' फुग्राजोंबो फुजायोथ'. दे गबसोलाय. गोथाव ना? गोथाव टेस्टि? गुंग्राय मेनाना. गोथाव ना आयं? गोथाव? बरिया. हनै बिबैयाबो गान खनना होबाय. मालाय सानजों ना आबैजों. आं मबाइल गाखोनायासो नाया. नै नाया जोंफ्रा नानि पिकनिक जानो नागिरदों जोंना बेदर गैया दिनै ना पिकनिक. नै मासेखौ हांसैसो नामाब्रा गनाव? ना खारलायलायनाय. हांनानै जानांगौलै. हांदो हांनानै दोनबाय थादो ओरै खेबखां खेबखां जाबाय थादो. बैखौ हांदो. नै बेखौ हांनो नागिरदों. बै माबाग्रा नांगौना हाथा ओरै सुनानै जाग्रा. नङा खादासे जाखाबायलै नाया. हालदै होनानै लागायखानोसै गामलायाव. हालदै संख्रि होनानै लागायना एवनोसै. ग्रेभि संब्लासो जाखाबाय. ओमफ्राय नै अदाबावसो जोंहा थाव होनोसै.
लोगोफोर नायलाय आइया जोंना बिरि सोबो दे उखुन्दैखौ हगारलाय लागाव नाहर बाव जिरायनानै दादागिरि बिरि सोबबावो जोंना आइया बिलाय नोगोर बिरि सोबो गोदोबो साब्लाय खननानै सोबोमोन बियो ओमफ्राय दा जि ओमफ्राय गोथाव मोदोमजोबबावबाय आं गोदो लागायनानै जि सोबबावोसोमोन दे आयौ नायलाय नंगौ आं गोथावसो मोदोमो नै जोंहा अमा हांबावनोसैसो साल्थेयाव अमा थुगासिनो दं लागाव लाखाय लाखाय अमा हांनाय जानोसैलाय जोंना डिसेम्बरनि जोंहा अलियारनि जाखाबायलै नै लागायनोसै साल्थे लागाय लाखाय लाखाय नै नाखौ होसनसै जेम्ब' एसे होबावनोसै ना बिदैया मोनबाय फथब बिराद ग्रेभि गोथाव जाथारबायलै लोगोफोर ओमफ्राय नै ना खर'खौहाय एक्सट्रा दोनखादोंमोन नालाय बेखौ माबा एरग्लिनानै जानोसै होनानै एवलायबाय आरो मादैया ना खर'खौ बे आबजा आबजाजों जा आलासि मेरला दंना बिसोरनो होनानै होनोसै आयै आनै सना अमा गुंग्राया ओमफ्राय गुंग्राया ओइ दै जादो आनै सना अमा हांनाय आमाय हांदोंना नै लोखि गोथाव टेस्टि होनदो टेस्टि बरिया खाय लाखाय मालाय अमा हांनानै नै साल्थेया सोरो नै मालाय आइया ओंखाम जाबाय नै ना बिदै ग्रेभि अमा हांनाय नै जाबाय ओइ ना बिदैखौ ओरै लुनानै जायो नै ओरै एसे लुदो ओमफ्राय न' बिदैया लों बिदैया लों गुदुं लोंदो गोथाव जादों ओंख्रिया गोथाव जादों नामा होनदों आइया खोमायाबो ना गोथाव जादों ए रानजोब्बाय नै नायलाय मोसौआ बायबा मोसौआ होनलायसै नामा जि एसेल' लाबोदों जादो साल्थे नै जोंहा ना बिबु जानोसै माखा मेहनत खालामनाया गोथाव जायोना लोगोफोर बेसर मुला फुना लायनो नागिरदों ओरै बारियाव ओमफ्रायसो ओंखाम जाफैनोसै जोङो मैगं लांफैदों ओमफ्राय बिसोर ना लांफैदों ओमफ्राय बिसोर ना सारनायखौ जोंनो एसे नायलांसै जोंना आदैया ना सारनोसै रोङा दे सोलाय ना कमलकार मासे फिथिख्रि मोनबाय नै मासे बेलाय फैदोंथ' आदै ओरैबादि मोजां बेसर ना जोंना बिनानावनि बागानाव फैदों बेखौ एसे मुलाजों खाजि लांनो होननानै खाजि सिफ्लेनानै जानो होननानै लाबाय नै बेसर बागान नै जोंना आलासिफ्रा जि बिहिर जागासिनो दं आरो नै आबैयाबो फैलायबाय जोंना ज'नो लोगो दिगि जाफैजोबलायबाय जोंना गासिबो सुनाया नै जा मुला खाजि लागायलायबायहाय गोथाव जाथारनोसै जानो लुगैनो हाथारला आङो साखिनो लुगैनाया होलाय आं साखिनायसै साखिनायसैसो
थांसै जोंहा मोनाबाय मा मेथाइ लाबोनो होनदों आनै मेथाइ नङा बे माबायदि मा नाम मा होनदों दुब ना मा होनदों मेथाइ गोलाव ए सुबासुब नङा बे आं मिथिया नानै रायलायनोबो रोंजोबा जोंना आजाया दुबा दुबना सुबा सुब मेथाइ नांगौनो एबार फैबा आङो सुग्रायानो सालफेनाव हाबलांनोसै एसेनो आय' गाखेल सौजाद' आरो नै जोंहा बियायं सियायंना हाबफैबाय गाखिलसो जादों जोंना आयंआ सना लोखिया जादो मा बेमार आयं मा बेमार आयं डक्टरानो हायो ना अजायानो हायो नै आंना बियायं सियायंनाव फैलायबाय नै आथिङा गुसु गान मोजां गानहोफै गुसु आथिङा सिखार देरथारबाय आंनि आयं सनायानो सिखार देरथारबाय बेग लानोसै जोंहाल' लाबोदों बेस्रानो बेसरजों नाजों होफैबाय आरो नै जा थांसै आयं सना बाय बेनार आयं बाय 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 बेनदो बाय बाय नै